नंगुबै अननाया जाबाय गोथौ गावखौ बावसोमनाय। थारैनो सानै सेंग्रा सिख्लानि गोथौ अनलायनाया दिनै बुहुमनाङैनो गोसारदों। सासे सेंग्राया गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ प्रप'ज होनो थाखाय बेसेबा गोजौ एम्पायर स्टेट बिल्डिंआव सिख्लाजों लोगोसे गाखोदों। साहसगोनां सानै सेंग्रा सिख्लाया निउयर्कनि 1400 फुट गोजौ एम्पायर स्टेट बिल्डिं सायाव गाखोना सेंग्राया हाबानि प्रप'जाल होनानै सिख्लाया गनायथि होनानै एंगेजमेन्ट जानायनि उनावनो पुलिसफ्रा एरेस्ट खालामदों। रासियानि थागिबि एन्जेला आरो निक'लआ गावसोरनि गोथौ मोजां मोनलायनायखौ बुहुमनाङैनो मिथिसारहोनो हादों। बेबादिनो 1400 फुट गोजौ एम्पायर स्टेट बिल्डिंनि टावाराव गाखोदोंमोन। बे गाखोनायावनो सेंग्राया हान्थु खरायना प्रप'ज खालामो आरो हिन्जावसानि गनायथि बायदि आस्थाम गानहोयो। बे भाइराल भिडिअ'आ बुहुमनाङैनो गोसारो जेब्ला निउयर्कनि स्टेट एम्पायर बिल्डिं गोजौआव गाखोनायनि थाखाय हरसे जेलाव थानो गोनां जायो। बेनि उनाव एम्पायर स्टेट बिल्डिंआव गाखोग्रा एन्जेला आरो निक'लखौ दा हगारनाय जाबाय। बिसोरनि बे साहसगोनां गाखोनायखौ बुहुमनां लाख लाख सुबुंफोरा नायदों आरो बिसोरनि बे साहसगोनां गाखोनानै मोजां मोननाय सिख्लानि आस्थाम गानहोनायखौ बुहुमनां लाख लाख सुबुंफोरा थार मोजां मोननाया दाबो दं होनना बाख्नायदों आरो बुहुमनाङैनो बे भाइराल भिडिअ'आ गोसारदों।